एसेबां गोबाव समनि उनाव नों आंखौ दिनैसो फन खालामनो मोनदों। मानो नों आंखौ मानो बिदि खालामनामोन? बुंलाय, नों आंखौ मानो एसेबां दिन फन खालायाखैमोन? मा जाहोनाव? मा जाहोननि थाखाय बुंलाय? मानसिखौ बिदि खालायनाङा, मिथिगौना? बिबारि, आं नोंखौ बेसेबा फन खालायनो ट्राइ खालायदोंमोन, नाथाय आं नोंखौ फन खालायनो हादिया। बिबारि, आंखौ निमाहा हो बिबारि। मा फन खालायनो ट्राइ खालायदोंमोनलै? नाथाय नोङो मोजाङै बुं, आंखौ मानो फन खालायाखैमोन? मानि जाहोनाव? खिन्थागोनथ' सना, लासैनो। नों गाबनाङा आरो आंखौ रागा दाजों सना। आं नोंखौ मोजाङै खिन्थालांगोन। बुं मा खारै, आं खोनासंनो लुबैथारबाय। मानो बुङा नोङो? थाबैनो बुं नोङो। आइनि थाखाय आं नोंखौ जोंहा आइनि थाखाय फन खालायनो हायाखैमोन सना। नोंसा आइनि थाखाय? नोंसायाथ' सिगांनिफ्रायनो आंखौ फन खालायनो होखाया। सिगांथ' नोङो खालायनो होआबाबो खालायोमोन। नाथाय नोङो एबार मानो फन खालायाखैमोन हो? मा जाहोननि थाखाय? बेखौसो नांगौ आंनो। सिगांलाय आइया बारा मोजाङै मोनथियाखैमोन ना। एबारो आरो मोजाङै मोनथिथारदों। आरो आं नोंखौ फन खालायगौमोन आइया फन खालायनो होआबाबो। नाथाय आइया दि दा नोंखौ फन खालायबानो थैगोन होनदोंमोन ना। बेनिखायसो आं नोंखौ फन खालायनो हायाखैमोन। नंगौ नामा? होमबा दिनैलाय मानोथ' खालायखो? दिनै बोरैथ' हाखो? नोंनिया गोसोआनो गैखायामोन। खालायनो होननानै खालायाखैमोन नोङो। नङाबाथ' नोङो माबा लैथोसे आगैनि मबाइलजों बा नोंनि लोगोनि मबाइलफोरजों खालायनो हागौमोन ना खेबसेबाबो। मा नोंसो आइया थैगोन होनबानोखि नोङो लोगोफोरनि मबाइलजों खालायनो हाया नामा? बिनि नामा नोंनि थार गोसोथोनाया? खालायदोंथ' आङो लैथोसेनि मबाइलजों। नोंसोर रिसिभ खालायाखैमोन। आरो जेब्ला आं नोंखौ फन खालायनो नागिरो, आइयानो मोनफैना होयो। बेनिखायनो आं नोंखौ फनखौनो खालायनो हायासै। आरो आङो आंनि लोगोफोरनि मबाइलजों खालायनो नागिरदोंमोन। नाथाय आंनि लोगोफोरा आरो एसे बोरैबा टाइपनि ना। अबावबा आइनो खिन्थाना होबा। आरो नों मिन्थिगौना बिबारि, नोंखौ जुदि आङो फन खालायदों होनना आइया मोनथियो, अब्लानो आइया थैनो नागिरखायो। बिदियाव आं नोंखौ बोरै फन खालायनो देनाय? नोंनो बुंलाय, आं बिदियाव मा खालायनो? आं नोंखौसो नायनो ना आइखौसो नायनो जालायलाङो। थेवब्लाबो नोङो लोगोफोरनि मबाइलजों खेबसेबाबो फन खालायनो हागौमोन ना? हागौमोन। आंनिनो गोरोन्थि देनाय। आं नोंनियाव निमाहा बियो। आरो मा मोनथिगौना बिबारि, आइया आंखौ गावनि कसम जाहोदोंमोन जे नोङो बै सिख्लाजों मालाबाबो रायज्लायला होननानै आंनियाव कसम जा होननानै। नोङो ओरैनो बुङाखैथ' बाथ्राफोरखौ? बुङाखैलै। नोंनि कसम, जोंहा आइनि कसम। आं नोंखौ मोजां मोनोखायनो आइनि कसमखौ सिफायनानैबाबो आं नोंखौ दिनै फन खालायदों। नों मिन्थिगौ ना? आं नोंखौ थार गोसोजों मोजां मोनामोनब्ला आं नोंखौ बिदि कसम सिफायनानै नोंखौ फन खालायामोन मालाबाबो। ओमफ्राय दिनैलाय बोरैथ' फन खालायनो हाखो? नोंसा आइ गैया नामा? ओहो, आइबो गैया, लैथोश्री आगैबो गैया। ओमफ्राय आलासि सासे फैदों, बेबो गैया। माने बिसोरो टाउनाव थांदों। लैथोश्री आगैया मालाय थगायगोननो दा मबाइलखौ आं लाबनो बावगारदों होननानै। बिनो गालांदों आंखौ फन खालाय होननानै। मबाइलखौ बिसो गालांदों नामा फन खालाय होननानै? औ, बिनोथ' गालांदों आरो बाजैखौ फन खालाय होननानै। ओमफ्राय दा जोंफोर बोरै मोनलायगोन? नोंसाया जुदि आंखौ फन खालायदो होनना मोनथिबानो थैनो नागिरो, होमबाथ' नों आंखौ बोरै हाबा खालायबावनो? नोङो टेनसन लानाङा बिबारि। आं नोंखौ फन खालायाखै जानो हागौ, थेवब्लाबो आं नोंखौ ब्रेकआप खालायाखै। नों मिन्थिगौ ना? आरो आं नोंखौ मालाबाबो ब्रेकआप खालायखाया। आं नोंखौ मालाबाबो गारखाया। दा नोंसायासो? आइखौ आं नायबायसो दङ। बियो आंखौ जेरै खालायदों, आंबो बेखौ बिदि खालायगोन। माने? आंबो बुंगोन नोंखौ मोनाब्ला थैगोन होननानै। बिबारि, आइमोना मोनफैबाय। देनाय लाखिथ'नि, आं नोंखौ उनाव फन खालायगासिनो। खालाया जानो थाबालाय? खालायगोनलै, कसमसिबो। नोंनि कसम, आइनि कसम। आरो आङो जुदि नोंखौ फन खालायनो हाया बा SMS हरनो हाया, नोङो मिन्थिखा आं प्रब्लेमाव दङ होननानै। फन खालायाबानो साननाङा आरो गारबाय उनुबाय होननानै। दे होमबालाय। माथो बिसोरलाय थाब फैया होननानै बुंदोंमोन आरो दिनै फैयाबो जानो हागौ होननानै बुंदोंमोन। मानोथो फैखो? थै, बिबारिजों रायज्लायनो अहानायानो थाङासै। थेवब्लाबो बाथ्राखौ खिन्थानो मोननानै बेसेबा गोजोननाय मोनबाय आं गोसोखौनो। आं बेसेबा मोजां मोनबाय दिनै गोसोखौ। फोजोंसार आंखौ दिनै फन खालायदों आरो फोजोंसार आंखौ ब्रेकआप खालायाखै, बेखौनो आङो मा सानबाय थादोंमोन। दासो गोजोन मोनमारबाय आङो। आं बेसेबा खुसि। आं दा दिनै फोरमायनो हानाय नङा एसेबांदि खुसि आं दिनै। आङो बेखौनो फोजोंसारखौ मा सानबाय दङमोन, आंखौ गारबाय धकेबाज। मानो बिदि साननांगौ आङो?
आरो साननायबो फैयो दिनै एसेबां गोबाव जाबायमोन नै दिनै मास मोननैयानो जाबायमोन फन खालायैया दिनै फन खालायाबा मास मोननैयानो जाबायमोन ओइ खुसियावनो थानो हाला ना मायो नोङो अबाव थागोन अबाव थाया मोनलायलांदों खोना न'निफ्राय खारबोखादों रखरा औ मोनदोंथ' आरो आं बेखौनो मा सानबाय दंमोन मोस्रोम आरो नोंबो मा बुङामोन बुङामोन माने बुंनायथ' जाखागोनानो देनाय एसेबां गोबाव फन खालायाखै हामानोथ' फनखौ लाखिनानै बाहेराव खारबोखो दसे रायज्लायबावनो हायामोन आरो ना आंखौ थानायखाय खोनाजानो गिनानै लाजिनानै खारबोबाय सिथ्लायाव रायज्लायालासिनो आयु नोंखौलाय मानो लाजिलाबायनो लाजियाखै आङो माबा बिमा मोना टाउनाव थांदोंमोननो ओमफ्राय मोनफैबायनो ए नै र' आब' माथो बोथोरा बोरैबा खोमसिसि जाबायलै मोनानाय रखम अखा फैनो नागिरदों खोनालै बार'खा आयु नंमारगौ बासा बार'खा फैनागोन खोना मार गोसा ए दा मा जागोन ए आब' बनबो गैथारा माथो मैयाबो खननाय जायासै औ नंमारगौथ' मैया आरो बेसर फुनो थांबायना अबाव बन खनहैनो दा मा जागोन आब' ए रानना थानांगोन माथो गाबोनलाय दिनै खिनिया जागोन दिनै जेनथेनै थ' नङाबा मुथासेबाबो खनहैनि आरो माबा बै थालिर बिलाइ गोराना बेफोरखौबो बुथुमनांगोन बन गैयाबा बेफोरजोंनो संनांगोन ओइ बिबारि आरो मोस्रोम लुदुमि आब'सो माथो माबालै बिबारि जोंफोर बेसर फुनाया बेसरखौ थिख'ना दोननांगौमोनलै बार'खा फैगोन खोना औ बेनोथ' र' आब' औलै दाथ' अखा फैबा बेसरफोरा गाज्रि जाजोबगोन सिरिलांजोबगोन दा मा जागोन थ' जोंहा थिख'नायनिथ' अखा बार फैयावनो थिख'नखाना दोनखानोसै लुदुमि आब' दसे उनाव थांबा जायाना ओहो बिबारि दानो थांनांगोन मानो होनबा बार'खाया दा माला फैयो जेबो गेरेन्टि गैया बेनिखायनो दानो थिखनजोबना दोननांगोन बेसरखौ नङाबा गाज्रि जाजोबगोन जोंहानि बेसरा र' होनबा आब' 5 मिनिटनि उनाव थांगासिनो दे बिबारि थाबैनो फै दे ओंखाम जाबायना जायाखै ओंखाम जायाखैबा थाबैनो जाना फै ओंखाम जाथ'वाखै रे आब' जाखांनानै थांगोन दे होनबा ओंखाम जाखांनानै थाबैनो फै दे औ दे जागोन दे आब' दा मा जागोन आब' जोंफोरनि बन खननाया दा अखा बार फैबा जोंथ' गाबोन ओंखामखौनो जानो मोननाय नङा बेनोथ' जादों र' दा मा खालायनो दा लुदुमियाबाबो लिंथारबाय दा जोंफोरो बेसरखौ थिखनहैयाबाबो दा अखा बार फैबाथ' बिसोरनि बेसरा गाज्रि जाजोबलांगोन आरो जोंफोरखौबो थाङाबा दा गाज्रि मोनगोन आब'आ टिल्लुआ अबाव थांखो बेखौनो खननो होलांनो र' बनखौ टिल्लु जों फैलाय मायोलाय माबा टिल्लु बार'खा फैनो नागिरदों जोंहा न'आव थरसेबो बन गैया थांनाय नोङो खनहैनाय थनैसो मोनगोन खोना ए लासिं सिं खनहैया आङो नोंसोर थानायावनो नोंसोरलाय माथो खालायनो नागिरदों नोंसोर खनहैनो हाया आरो जोङो लुदुमि आब'लानाव थांनो नागिरदों बेसर थिख'नो दा थाङाबाबो गाज्रि मोनगोन ना जोंफोरखौ थांनो होथारदों आरो बिसोरनि बेसरा गाज्रि जालांजोबगोन ना एसां माने बेसर हामा नाङोना बिदिबा थांनांगोन जोंफोरो फैनानै माबा फैयालै खनफै बनखौ हाब नाङा गोबाव जागोन दानो थां बन खननो नङाबा गाबोन ओंखाम मोनजानाय रखम मोनगोन हे दा खनाबा जाया होमबा थरसेबो गैमारा होमबा बना गैयाथ' आरो ओंखाम जाहैग्रोनि जोंबो ओंखाम जाखांनानै लुदुमि आब'लानाव थांसै ओमफ्राय नोंबो थांदो बन खननो ओमफ्राय नानिया सोरजों थागोन नोङो लांफा बन खननायाव ए आंसो लांफानांगौ आरो नानिखौ नोंसोर लांफानो हाया आरो नङाबा नानिखौ दरजा फांथेना गालांनि दे हाब नाङा बेसेबा गाबगोन नानिया अना खानानै नों लांफा जेबो नङा दे होमबालाय लांगोन दे थुदो होमबा ओंखाम जाहैनोसै थु ओंखाम जाहैग्रोनिसै लुदुमि आब'आ थांनो होना थाबैनो बाल हौवायाबो रुवाथि नागिरगोन होननाया अबावथ' आरो खोब आंखौ माइखौ लामगोन होनना सानलायदोंमोन खोना खोब माइ मननै बायना लाबोदो दरखार नांदों दे आङो माइ लामना होनो ओरैनोबाबो बेफोराव जेबो इन्ट्रेस्ट गैखाया आंहा आरो खोब गावगाया लामनाय बाथ्रामोन माथो दाहालागै लामाखै सयफ हौवाया आंखौसो नेबाय थाबाय खोनाहाय थुत आंजों जानाय नङालै बेफोरो ओइ खोनादोंना जों फैलाय मायो सना रांखावरि मामोन सना रांखावरि नङा माइया माला लामनो नागिरदों मायो माइ लामनांगोन आङो नोङो लामारा होमबा सना आंसो लाममारनांसिगोन होमबा माइखौ
गोसो होआलै बेलाय हिनजावनि दुखु हिनजावनि सानाय सुनाय जेबो मोनथिया नायनाय आंखौनो नेगासिनो दाहालागै सिं सानाय होनायखौ नोङो बुजि मोनाखै हा आंहा दाखालिनिफ्रायनो सिं सागासिनो नै दाहालागै हामाखै सिं सानाया हामाखै आं दायो मुलि लाबोना होफैगोन दे हामगोन हामबाथाय नोङो माइखौ लामबानो जाबाय दे सना हामबाबो लामखाया आङो माइखौ आं होनदों दुसुन आङो माइ जावनाय माइ लामनाय बेफोराव जेबो इन्ट्रेस्ट गैया होननानै नों मा बुजि मोना नामा खेबसे बुंबा आरे र' मोनसे खोथा रुवाथि लाबोना मा जाखो नोंनिया हा मा जाखो थाबैनो रुवाथिया नागिरना लाबो आङो एसेबां खामानि मावबाय थानो हाया एसेबां खामानि बा सिंथिं आखाइ आथिं गासैबो साजोब्बाय आंहा लाबोगोन र' सना सम मोनबा दा आंहा सम गैयाना सम मोनथ'वाखै बेनिखायनो नोंलाय मालाथो सम मोनोलै आङो बेफोरखौ जेबो मोनथिया दे खिन्थु थाबैनो लाबोनोबा लाबो रुवाथिया साला नोंनि थाखायनो गांजेमा गोसोम रानिया थांबाय नोंनि थाखायनो नोंनो बाराद्राय खेफ्रा दिन्थि साला बेनिखायनो थांबाय थुइ हिनजावजों रायजाबायसो थायोलै न'आव थाबा सकफोरावनो थांनोसैलै आङो दिनै डिउटिबो गैया मानो थांखो हा रुवाथि लाबोनायनि बाथ्रा बुंनायखाय असभ्य हौवाया साला रुवाथि लाबोनायनि बाथ्रा बुंबानो बिदि आरो अबावबा थांगोन नङाबा मैसाखौनो फन खालायना दिन्थिफ्लागोन मा जाबावनो बे सासे हौवाजों थै किस्मत ही मेरा खाराब हाय